मा? हो मा जाखो रोदोम? आब' आश्रमाव थ'दों माबार फामि फै रोदोम आंनोमोन नोंनो फन हरनानै खोन्थाहरनाया जों साब्रै साबाया खारनानै गबाय नाथाय माखासेफ्रा बुनां गालांजाबाय आरो माखासेखौ हमनानै लांबाय गावनि मुंखौ माबा A to Z होननानै खोन्थालांदों मा जाखो रोदोम? सोरनि फनमोन? थुरिबारि गामिनि साथाम गथ'फोरखौ सोरबा किडनेप खालामना लानानै थांबायनो रोदोम नै रानि नोंनि आश्रमाव थांनानै आंहा दिनै गोबां मुलाम्फा जाबाय आंनि बिमाया बेसेबा गोबावनिफ्राय गोमाना दंमोन बेखौ आं दिनै नोंनि आश्रमनिफ्राय मोनबोनो हाबाय आरो नोंनि आश्रमनिफ्राय माखासे बुरि मानसिफोर आरो माखासे गथ' मानसिफोरखौ थिखोनानै लाबोजोब्बाय आं आरो माखासे उदायै बुरि मानसिफोरखौ जायगायावनो जखम खालामनानै फैजोब्बाय आङो आरो खोथाया जाहैबाय नों आंनिफ्राय सेख'नानै लांनाय सम्पथिखौ आंनो गथाय फैफिनदो आरो गुरलाबनोबो रां नांगौनो बिनि थाखाय नोंथाङा 1 कौटि रां लानानै माबार नुजाफैदो अब्लासो आं नोंनि मानसिफोरखौ गथायगोन नङाब्लाथ' नों मिथिखागौ आं मा खालामो दा नों A to Z सानदो राजि जायोना जाया आंबो साननोसै A to Z नों राजि जायाब्ला आं मा खालामगोन आं राजि दे नों बिसोरखौल' जेबो दाखालाम आंनो एड्रेसखौ हर आं आखाइ फारसेजों रांबो सहिबो होगोन आरो आं आंनि मानसिखौ लानानै फैगोन दे A to Z राजि आङो नोंल' माबार गोख्रै फैदो नाथाय जेबो सालाखि दा खालाम एड्रेसखौ आं मेसेजाव हरगासिनो दङ